Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउसआव दङ कक्राझाराव थानाय अल इन्डिया रेडिअ सेन्टाराव दावबायहैदों बिटिआरनि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो कक्राझार जिल्ला हारिमु आफादा। मख'नो गोनांदि बिटिआरनि गेजेरावनो गंसेल' नायल' जाल' कक्राझार रेडिअ सेन्टारा थांनाय गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो मिरौ जिरौयै सोलिबोदों आरो आथिखालावबो बे रेडिअ सेन्टारनि थासारिया मोजां नङा। मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ कक्राझार अल इन्डिया रेडिअ सेन्टाराव दावबायहैनानै रेडिअ सेन्टारनि मावख'गिरि तरनिकान्त बसुमतारीजों गासै जेंना आयदाफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों मिथिनानै लायो आरो बे सेन्टारनि जेंनानि सोमोन्दै बिटिआरनि गाहाय प्रमोद बर'नो फोरमायनानै बे रेडिअ सेन्टारखौ फोजौखांहोनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय भारत सरकारखौ नारसिनगोन होनना खोथा होयो। दिनै सान्थालि आदिबासि हारिनि मोनबा हाथियार हमग्रा आफाद आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव जारिमिनारि गोरोबथा जानो थांगासिनो। दिनै गोदान दिल्लीयाव आदिबासि सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव गोजोन गोरोबथानि सागान होनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्त, चिफ सेक्रेटारि पवन कुमार बरठाकुर, एमपि पल्लव लोचन दास आरो कामाख्या प्रसाद दासआ आसामनि केबिनेट मन्थ्रि सन्जय किसान बिथांमोना आसामनि जानानै बाहागो लागोन। सान्थालि हारिनि मोनबा हाथियार हमग्रा आफाद जेरै आदिबासि कब्रा मिलिटारि अफ आसाम, बिरसा कमान्ड' फर्स, आदिबासि पिपल्स आर्मी, अल आसाम आदिबासि नेशनेल आर्मी, सान्थाल टाइगार फर्सआ दिनै आसाम सरकार आरो मिरु सरकारजों गोरोबथा खालामगोन। बे गोरोबथानि गेजेरजों मिरु सरकारनिफ्राय आदिबासिफोरनो 500 कोटी आरो आसाम सरकारनिफ्राय 500 कोटी रांनि पेकेज होनाय जागोन। बेजों लोगोसे आदिबासि हारिनो थागिबि एसटिनि मर्यादा, आदिबासि हारिनो हानि मोनथायखौबो होनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे आदिबासिनि मोनबा हाथियार लाग्रा आफादनि दैदेनगिरिफोरनो रिहेबिलिटेसन होनाय जागोन होननाबो मिथिनो मोननाय जादों। नोंथांमोननिबो सोरबा सिनाय मोनै सिख्लाफोरनि भिडिअ कल फैयो नामा? जुदि फैयो अब्ला सांग्रां जा, मानोना नोंथांमोनाबो ब्लेकमेलिंनि बुलि जानांनो हागौ। आसामाव बेबायदि अनलाइन फ्रडनि जाथाया गोबां बांबोगासिनो। गिबियाव सिनाय मोनै नाम्बारजों मेसेजनि गेजेरजों रायलायगोन आरो उनाव भिडिअ कलाव लंथं सिख्लाया नुजाना स्क्रिनशट एबा भिडिअ रेकर्ड खालामना ब्लेकमेलिं खालामना रां दाबि खालामो। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामाव बेबायदि जाथायनि सायाव पुलिस थानायाव गसर होनाया गोबां बांबोगासिनो। आसामनि मोनद' हारिसाफोरनि जनजातिनि सिमाङा फैमाल जाबाय। मिरु केबिनेटआव गंबा रायजोनि मोन 15 हारिसानो एसटिनि मोनथाय होबाय, नाथाय आसामनि मोनसेबो हारिसानि मुं गैया फारिलाइयाव। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी, मिरु नखर मन्थ्रि अमित शाह, जनजाति बिफाननि मन्थ्रि अर्जुन मुन्डानि मुसुखा सावनानै बेरेखा खालामदों आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिबो मुसुखा सावनानै बेरेखा खालामदों। आहम, चुटिया, मरान मटाक, कच राजबंसि आदिबासि हारिनि एसटिनि सिमाङा फेलें जाबाय। तिनसुकियायाव मरान मटाकफोरा रागा जोंनानै गिबि मन्थ्रिनि मुसुखा सावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।